प्रग्रामखौ जों ओरैबायसा माने जाहोन लानानै जों खालायदों जे बिपिएफ राजनितिक हान्जा जायनाखि 15 years माने बिटिसिआवहाय माने सरकार खुंदोंमोन दा बे राजनितिक हान्जाया थांनाय जा बिटिसि इलेक्सन बेवहाय जोंनि उदालगुरि माने डिस्ट्रिक्टआवहाय जोबोद माने गाज्रि जादों आरो बेनि थाखायहाय जोंनि मावथिफालो जाफोर दङ बिथांमोनखौ सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय जों बे एवारनेस प्रग्रामखौ लादों आरो जेराव माने जोंनि प्राइमारि कमिटि दङ जायनाखि ग्रासरुट लेभेलजों माने जड़ित बे प्राइमारि कमिटिफोरखौहाय जों एसे रिसाफल खालायनानै गोख्रोंथिखौ लाबोनो नागिरदों एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला जिहेतु थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जाया माने सिटखौ बांसिन मोनदोंमोन 17 माने सिटखौ जों मोनदोंमोन आरो एज पार माने इन्डियान कन्स्टिटिउसन जायनाखि बांसिन माने सिटखौ मोनो बिब्दि राजनितिक हान्जाखौनो मोनसे सरकार दानायनि मोनसे खाबुखौ माने होनांगौ आरो बिब्दिनो माने गभर्नराहाय सरकार दानो थाखाय बिथांमोनखौ चान्सखौ होनांगौ नाथाय थांनाय जा बिसायख'थि बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियावहाय जोंनि असमनि जा मानगोनां गभर्नर बिथाङा बे चान्सखौ होआसै आरो बेनिखायनो जों सानो बे माने आनकनस्टिटिउसनेल आरो बे मोजां जायाखै फार्स्ट प्रिफारेन्सखौ जों बिपिएफखौनो होनांगौमोन नाथाय जों बेखौ मोननो हायियाव जोंनि जा अपोजिसन पार्टि दंमोन इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोना लोगोसे जानानै बे सरकारखौ दादों सैथो नङा मानो होनब्ला जोंना बिपिएफनि मोनसे राजनितिक हान्जानि माने सिङाव मोनसे स्टुडेन्ट इउनियन दंखायो बिएसइउ जायखौ बुङो आरो बेखायनो जा मोनसे माने बानस'नाय माने मोनसे स्टुडेन्ट इउनियन माने दिनै नुजादों आरो बे बेलायावहाय आं बेखौनो बुङो जे बिथांमोना मा जाहोन लानानै मा थांखि लानानै बिथांमोना बेखौ दादों जोंबो मिथिस'वा जों बेखायनो जों गेजेरावनो जों सानबाय थादोंमोन जिहेथु जोंनि जा एक्जिस्टिं माने एबसु दङ बिथांमोना जिहेतु राजनितिक हान्जाफोरजोंहाय लोगो जानानै माने जोंनि माने बा एबसुनि जा पबित्रता बे पबित्रताखौ जिहेतु बिथांमोना दिनै माने एसे माने गाज्रि माबाखौ लाबोबाय बेखायनो बिब्दि मोनसे माबाया माने स्प्लिट जानायनि मोनसे चान्सआ थायो आरो बिब्दिनो जायनाखि सानदोंमोन जे एबसुआ जिखुनु मोनसे राजनितिक हान्जाजों थायालाफानो गावनि माबाहै इन्डिपेन्डेन्टलि खामानिफोरखौ मावलांगोन स्टुडेन्ट जा फरायसुलि दङ बिथांमोननि जाफोर आंखाल दङ जाफोर समयसा दङ बिथांमोनखौ बेफोर समयसाफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय बिथांमोना नाजालांगोन बेखौ साननानै जिहेतु बहुदा सानदों जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा आरो जोंबो सानो बिब्दिनो आरो खिन्थु राजनितिक हान्जाजों थानाय लोगो लोगो बे स्प्लिटआ जे फैगोन जोंबो बेखौ माने सानना दंमोन आरो माने जों मिथिगौ जे इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोना मोनसे सरकार दानानै दङ दिनै बिटिसिआवहाय आरो दिनै बिथांमोना जाफोर माने इसु लानानै रायजो राजाफोरखौ बिथांमोना बुंदोंमोन आरो बिब्दिनो बिथांमोना परिबर्तन चेन्ज मोनसे लाबोनो थाखाय 1.5 बोसोर माने बोसोरावहाय जों जेबो चेन्ज नुनो मोनाखै बा रायजो राजाबो नुनो मोनाखै बरंस जोंनि बेयावहाय जानो गोनां माने माबा दंमोन माने चान्स दंमोन बेफोरबो दिनै जों मोनसेहै जों हगारलांनायखौ जों नुदों दिनै नोंथांमोना मिथिगौ जे 16 जिथु डिपार्टमेन्ट बे 16 डिपार्टमेन्टखौ जोंनि इउपिपिएल जा लिडार बा जोंनि बारग' जा आबसुनि प्रेसिडेन्ट बिथां मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बा बिथांनि दैदेननायाव जिहेतु बे 16 माने डिपार्टमेन्टखौ सारेन्डार खालामनाय जाबाय जे बेफोरबायदि माने मेजर डिपार्टमेन्टखौ जों सालायनो हाया होननानै बिब्दिनो आसाम गभर्नमेन्टआ दिनै बे 16 माने डिपार्टमेन्टखौ बिथांमोना सालायबाय बा रायजो राजाफोरा सानदोंमोन जे बेनिख्रुइ बांसिन डिपार्टमेन्टफोरा फैबावगोन 49 डिपार्टमेन्ट दंमोन गोदोआवहाय आरो बेनिख्रुइ बांसिन माने लाबोनो हागोन जिहेतु बिथांमोना जिहेतु बुंदोंमोन जे चेन्ज मोनसे लाबोनायनि
जौगाथायखौ मोनसे लाबोनायनि बे ओनसोलाव BTC बे हालामावहाय खिन्थु जों दिनै नुनो मोनबाय बे 1.5 बोसोरावहाय बे 1.5 बोसोराव जेबो परिबर्तन जों बा चेन्जखौ नुनो मोनाखै आरो बेखायनो जोंबो दिनै रायजो राजानि गेजेरावहाय बेफोरबायसा बाथ्राफोरखौ जों बुंलांगोन जे बिथांमोना जा बायसा बुंदोंमोन रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन जे मोनसे चेन्ज लाबोगोन मोनसे दुर्निति मुक्त मोनसे सरकार दागोन बिदिनो 75,000 माने महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोहाय बिथांमोना होनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बिब्दिनो न'खर न'खर 1 बुथ माने 1 जब बे बाथ्राखौबो बिथांमोना बुंदोंमोन नाथाय बेबो माने फेलार आरो बिब्दिनो बिथांमोना न'खर न'खर पावार टिलार जाफोर माने खेथियक दङ बिथांमोना होनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन बेबो गैया आरो बिब्दिनो बिथांमोना जाफोर थांखि लादोंमोन गासिबो फेलार आरो बेखायनो दिनै रायजो राजाफोरा दिनै बुजि मोनदों जे बिथांमोननि गेजेरजों माने दिनै जौगाथाया जे फैगोन मोनसे सन्देह दङ